Good afternoon everyone. Dini जों हरलि गेलेदोंमोन आरो न' ओमफ्राय माने आंथ' गेलेयाखै जा हिनजावमोन गेलेनाया जाहा रानि गेलेदोंमोन नायनोबा नायनो हागोन जाहा रानिखौबो नोंथांमोना रानि कम नै रानिया ओइलाय दे हेपि हलि जाहा रानिया दाबो गेलेगासिनो नै हेपि हलिनि हारसिंनो फोनना लायो बिनिया सेस माने नायलाय हेपि हलि दे हेपि हलि नों आयौ आंखौ होनहरदों दे फोन हेपि हलि रानिया जाला सेस फोनजोबना लाबाय हारसिंनो जा हिनजावमोना गेलेखांबाय गेलेबाय थानायमोन नै आस्ला दायो आरो रानिजों फोनजाजोबना रागा जोंनानै दङ मेगन संनांदों बिराद दुखु बेसेरा दे हेपि हलि होनबा रानि हेपि हलि रानि हेपि हलि दुगारला नोङो रानि सना दुगैला दुगैदो सना दुगैला मामा थां दुगैदो अबेयाव गैला जाम्बि अबेयाव गैला दि गुड आफ्टारनुन एभ्रिवान दिनै जों हरलि गेलेदोंमोन आरो न' ओमफ्राय माने आंथ' गेलेयाखै जा हिनजावमोन गेलेनाया जाहा रानि गेलेदोंमोन नायनोबा नायनो हागोन जाहा रानिखौबो नोंथांमोना रानि कम नै रानिया ओइलाय दे हेपि हलि जाहा रानिया दाबो गेलेगासिनो नै हेपि हलिनि हारसिंनो फोनना लायो बिनिया सेस माने नायलाय हेपि हलि दे हेपि हलि नों आयौ आंखौ होनहरदों दे फोन हेपि हलि रानिया जाला सेस फोनजोबना लाबाय हारसिंनो जा हिनजावमोना गेलेखांबाय गेलेबाय थानायमोन नै आस्ला दायो आरो रानिजों फोनजाजोबना रागा जोंनानै दङ मेगन संनांदों बिराद दुखु बेसेरा दे हेपि हलि होनबा रानि हेपि हलि रानि हेपि हलि दुगारला नोङो रानि सना दुगैदो सना दुगैला मामा थां दुगैदो अबेयाव गैला जाम्बि अबेयाव गैला दि गुड आफ्टारनुन एभ्रिवान दिनै जों हरलि गेलेदोंमोन आरो न' ओमफ्राय माने आंथ' गेलेयाखै जा हिनजावमोन गेलेनाया जाहा रानि गेलेदोंमोन नायनोबा नायनो हागोन जाहा रानिखौबो नोंथांमोना रानि कम नै रानिया ओइलाय दे हेपि हलि जाहा रानिया दाबो गेलेगासिनो नै हेपि हलिनि हारसिंनो फोनना लायो बिनिया सेस माने नायलाय हेपि हलि दे हेपि हलि नों आयौ आंखौ होनहरदों दे फोन हेपि हलि रानिया जाला सेस फोनजोबना लाबाय हारसिंनो जा हिनजावमोना गेलेखांबाय गेलेबाय थानायमोन नै आस्ला दायो आरो रानिजों फोनजाजोबना रागा जोंनानै दङ मेगन संनांदों बिराद दुखु बेसेरा दे हेपि हलि होनबा रानि हेपि हलि रानि हेपि हलि दुगारला नोङो रानि सना दुगैदो सना दुगैला मामा थां दुगैदो अबेयाव गैला जाम्बि अबेयाव गैला दि गुड आफ्टारनुन एभ्रिवान दिनै जों हरलि गेलेदोंमोन आरो न' ओमफ्राय माने आंथ' गेलेयाखै जा हिनजावमोन गेलेनाया जाहा रानि गेलेदोंमोन नायनोबा नायनो हागोन जाहा रानिखौबो नोंथांमोना रानि कम नै रानिया ओइलाय दे हेपि हलि जाहा रानिया दाबो गेलेगासिनो नै हेपि हलिनि हारसिंनो फोनना लायो बिनिया सेस माने नायलाय हेपि हलि दे हेपि हलि नों आयौ आंखौ होनहरदों दे फोन हेपि हलि रानिया जाला सेस फोनजोबना लाबाय हारसिंनो जा हिनजावमोना गेलेखांबाय गेलेबाय थानायमोन नै आस्ला दायो आरो रानिजों फोनजाजोबना रागा जोंनानै दङ मेगन संनांदों बिराद दुखु बेसेरा दे हेपि हलि होनबा रानि हेपि हलि रानि हेपि हलि दुगारला नोङो रानि सना दुगैदो सना दुगैला मामा थां दुगैदो अबेयाव गैला जाम्बि अबेयाव गैला दि गुड आफ्टारनुन एभ्रिवान दिनै जों हरलि गेलेदोंमोन आरो न' ओमफ्राय माने आंथ' गेलेयाखै जा हिनजावमोन गेलेनाया जाहा रानि गेलेदोंमोन नायनोबा नायनो हागोन जाहा रानिखौबो नोंथांमोना रानि कम नै रानिया ओइलाय
दे हेपि हलि जोंहा रानिया दाबो गेलेगासिनो नै हेपि हलिनि हारसिंनो फोनना लायो बिनिया सेस माने नालाय हेपि हलि दे हेपि हलि नों आयु आंखौ होनहरदों दे फोन हेपि हलि रानिया जाला सेस फोनजोबना लाबाय हारसिंनो जा हिन्जावमोना गेलेखांबाय गेलेबाय थानायमोन नै आस्ला दायो आरो रानिजों फोनजाजोबना रागा जोंनानै दङ मैगं संनांदों बिराद दुखु बेसेरा दे हेपि हलि नुबो रानि हेपि हलि रानि हेपि हलि दुगारला नोङो रानि सना दुगैला दुगैदो सना दुगैला मामा थां दुगैदो अबेयाव गैला जाम्बि अबेयाव गैला दि गुड आफ्टारनुन एभ्रिवान दिनै जों हलि गेलेदोंमोन आरो न ओमफ्राय माने आंथ' गेलेयाखै जा हिन्जावमोन गेलेनाया जोंहा रानि गेलेदोंमोन नायनोबा नायनो हागोन जोंहा रानिखौबो नोंथांमोना रानि कम नै रानिया ओइला दे हेपि हलि जोंहा रानिया दाबो गेलेगासिनो नै हेपि हलिनि हारसिंनो फोनना लायो बिनिया सेस माने नालाय हेपि हलि दे हेपि हलि नों आयु आंखौ होनहरदों दे फोन हेपि हलि रानिया जाला सेस फोनजोबना लाबाय हारसिंनो जा हिन्जावमोना गेलेखांबाय गेलेबाय थानायमोन नै आस्ला दायो आरो रानिजों फोनजाजोबना रागा जोंनानै दङ मैगं संनांदों बिराद दुखु बेसेरा दे हेपि हलि नुबो रानि हेपि हलि रानि हेपि हलि दुगारला नोङो रानि सना दुगैदो सना दुगैला मामा थां दुगैदो अबेयाव गैला जाम्बि अबेयाव गैला दि